Hello लोगोफोर दिनै मोनसे गोदान भिडिअ नोंथांमोनखौ जोबोर बरायनाय थाबाय। नोंथांमोना मिथिगौना जे पेट्रलनि बेसेना मानो बांनायनिफ्राय बांदों। सानफ्रोमबो थाद'नाय गैयै बांदों पेट्रल आरो डिजेलनि बेसेन। नाथाय बेबायदि बांनायनिफ्राय बांसेयावबो सरकारा बेनि बांनायनि सायाव जेबो खेराया नायनो थाखाय सम गैया। नाथाय नोंथांमोना मिथिगौना जे पेट्रलनि बांनाय बेसेनजोंथ' कर'नानि भेक्सिनखौ होआखै। हादोर नाङै कोटि सुबुंनो फ्रियाव रेशनथ' राननानै होआखै। बेफोरनि राङा बबेनिफ्राय फैदों? शुक्रबाराव बे खोथाखौनो मिरुनि मिथिंगायारि गेस आरो पेट्रलियाम मन्त्रि हरदीप सिंह पुरी बिथाङा मोनसे रादाबमेलनि गेजेरजों गासै खोथाखौ रोखा खालामनानै होयो। बिदिब्ला मानो थाखाय बांनायनिफ्राय बांदों पेट्रलनि बेसेन आरो माब्लानिफ्राय बे बेसेना खमायनो हागौ? बिपिएल थाखोनि फ्रियाव रेशन राननायफ्रा बबेनिफ्राय फैदों? बेफोर गासै खौरांखौ नोंथांमोननो आबुङै फोरमायनानै होनाय जागोन। बेखायनो भिडिअखौ एसेबो स्किप खालामालासे जोबजासिमल' नायलांबाय थादो। बेसेन बांनायजों सैनो गोनां जादों नों आं साधारन सुबुं। सानफ्रोमबो बांदों आरो बांदों पेट्रल डिजेलजों लोगोसे मुवा बेसादनि बेसेन। मुम्बाइआव मोनफ्रोम लिटार पेट्रलनि बेसेना जाबाय 113 रां। नाथाय बेनि उनावबो सरकारा बेसेन खमायनो नाजानायनि सोलायै नाजादों बेसेन नाङै भेक्सिन होनायावसो। भेक्सिन फ्रि होनायनि थाखायनो पेट्रलनि बेसेना बांदों होननानै नोंथांमोना थारैनो खोनादों जानांगौ सरकारनि खुगानिफ्राय। नाथाय बेबाराव मिरु पेट्रलियाम मन्त्रि हरदीप सिंह पुरी बिथाङा खोथाखौ रोखा खालामनानै होबाय दि पेट्रलनिफ्राय खांनानै मोननाय टेक्सनि गेजेरजोंसो बेसेन नाङै कर'ना भेक्सिनखौ होनाय जादों। फारसेथिं जाय थांनाय 1 बोसोराव 90 कोटि गोरिब सुबुंफोरनो बोथिथाम ओंखाम जाहोबाय थानाय जादों। 100 कोटि सुबुंनो भेक्सिन होनायनि आन्दोआव दङ मिरु सरकारनि पेट्रलनिफ्राय खांनानै मोननाय 32 रांनि टेक्स। बेखायनो पेट्रलनि बेसेना दि थाबै खमायगोन बियो सिमाङावसो। शुक्रबारखालि दिल्लीयाव सेराविकनि इन्डिया इनार्जी फरामनि मोनसे रादाब मेलाव मिरु मिथिंगायारि गेस आरो पेट्रलियाम मन्त्रि हरदीप सिंह पुरी बिथाङा बे खोथाखौ रोखा खालामनानै होयो। पेट्रलनि टेक्स लानायनि गेजेरजोंसो हादराव सुबुंनो होनाय जादों बेसेन नाङै भेक्सिन होनाया जाथावना जादों होनना पुरी बिथाङा बुङो। पुरीया लोगोसे बुङो मुलुगनां हाथायाव पेट्रलनि बेसेना मोनफ्रोम बेरलाव जेसेबांखि जाया मानो मिरुआ बेनि सायाव मोनफ्रोम लिटार पेट्रलाव 32 रां लायो आरो मोनफ्रोम रायजोआव गाव गावनि एड भेलरम डिउटी हिसाबै लायो। बेखायनो हादराव गासै सुबुंनो भेक्सिन होखांनायनि उनावसो पेट्रलनि बेसेना खमायनायनि जाथावना दङ होनना। बिदिब्ला दिनैनि फिसा भिडिअआ बेखिनियानोसै। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ नायनानै गासैखौबो बुजिबाय जानांगौ। जुदि माबाफोर गोनो गोथो थाबावोब्ला नोंथांमोना कमेन्ट सेक्सनाव थांनानै फोरमायहरनो हागोन। आरो जुदि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानोबो दाबावगारदो।